मानगोनां रायजो राजाफोर, जोंनि बे गहपुर हालामाव जाथाया जाजेनबायानो। न' सावजेननाय हाबाफारिखौ लाजेनबाय। आसामाव दुं दुं हाव हाव बारहावा दा बिदिसि होखारनो थाखाय फरायसा आफादा दा हांगामा मोनसे सोलिगासिनो दङ आरो बे हांगामाखौ लोब्बा लाखिनानै जोंखौबो बर' हारिखौबो दा गावसोरनि नोजोराव बिसोर जोंखौबो बिदिसि नुफाबाय, जोंखौबो बिदिसि साजायनो नागिरबाय। नाथाय जोङो बे आसामनि थागिबि, बे हादोरा जोंनिमोन, अब्लाबो जोंखौ दिनै बिदिसि साजायनानै जोंखौ होखारनो नागिरबाय। बे हायावनो जोङो गुबुन हादोरनि सुबुं बायदि जोङो आलाय आथानि जानांबाय। बेनिखायनो रायजोफोर, बे बिदिसि जिथु बहिष्कार आन्दलन, बे आन्दलना, बे हांगामाया, बे जांख्रिथाया बर' जाथिनि बेरेखा नामा? जोंनाव मोनसे सोंनाय फैदों। जों दिनै माबोरै थांना थानांगौ? जों जोंनि आथिङावनो गसंनो हाखायाब्ला, जों मोगा मोगि जायाब्ला जोंखौ मदद खालामग्रा, हेफाजाब खालामग्रा रावबो गैया। जों गावखौनो गाव दा रैखाथि होनो हायै बायदि जाहैबाय। जों दा मा खालामबावनो? जों गावखौनो रैखाथि होनोब्ला जों बारसोमनांसिगोन। आइ बिमामोनखौ आं खावलायदों, मानगोनां रायजो राजाफोरखौबो खावलायदों। जों बेवहाय थांना थानायनि मोन्थाय दङ। जों बे हानि थागिबि, जों बे हानिनो फिसा। सोरबाया जोंखौ बिदिसि खालामफैनो हाया, सोरबाया जोंखौ नासयनो हाया। जोंहा मोन्थाय दङ बेवहाय थांना थानायनि। मोन्थाय दङ जोंहा थांना थानायनि। जोंनि सायाव मानो अनागारि? माब्रै सिथारनो हागौ जोंखौ? माब्रै जोंनि सायाव गिलु बालु इनाय न' बां सावनो हागौ? जोंनि गथ' गथायखौ बोरै बुथारनो हागौ? जों बोरै सहायनानै थानो हानो रायजोफोर? जों गथ' गथायफोरखौ बहा लांबावनो? जों गथ' गथायफोरखौ रैखा खालामनांगोन। जों बेवहाय गहपुराव जुदि थांना थानो लुबैदोंब्ला रायजो राजाफ्रा दिनै बेवहाय गावखौ रैखाथि होनो थाखाय बयबो ओंखारनाया मोजां, आंनि खावलायनाय। जों बयबो नङाब्ला गाबोन जों बिनिफ्राय बयबो थफ्ला थफ्लि लानानै खारनांगोन। अब्ला जों बेवहाय जोंखौ रैखाथि होग्रा गभर्नमेन्टबो गैया, पुलिसबो गैया, रावबो गैया, खुनु आफादाबो फैया। आरो माखासे आफादफ्राथ' जोंनि बेरेखासो। बिदिब्ला मानगोनां रायजोफोर, जों बे गहपुराव आलो गोजोनै थांना थानायनि मोनसेल' राहाया बेनो, जों बयबो खौसे जानानै गसंथानो नाजानांगोन। जों नाजाथारनांगोन। जयैनो जों थांनानै थालायनांगोन। होमब्ला जों गावखौ बासायनो थाखाय जोङो ओंखारबोनाया मोजांसै रायजोफोर। जोंनि सायाव जुदि जोंखौ हामला खालामोब्ला, जोंखौ गाग्लोबोब्ला, बेखौ जों हमथानाया, होबथानाया जोंनि मावनो गोनां हाबाफारि आं सानो। बेनिखायनो मानगोनां रायजोफोर, जोङो दा थफ्ला थफ्लि लानानै खारनायनि सम गैया। जोंखौनो रैखाथि होनो थाखाय जानजि खाफ्रादो बयबो। दानिफ्रायनो जोङो जानजि खाफ्रानो थाखाय आङो बयबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। नङाब्ला जों बेवहाय आरो जेबो सिन साखोर थानाय नंलिया। बे गहपुराव जों सिन साखोर थानाय नंलिया। जोंखौ आसामावनो बिदिसि होनानै साजायनो नाजाबाय। बे गुबुन हारिनि आन्दलन बिदिसि होखारनायनि मुङाव जोंखौ दिनै बिदिसि खालामनो नागिरनाया जोबोद खाफाल दाखुरा होननानै आं सानो। बेनिखायनो रायजोफोर, बिनि फिननायखौ होनाया जोबोद गोनांथार। बयबो जानजि खाफ्रानो थाखाय आङो बयखौबो लैहोर लैहोर ओंखारजोबनो थाखाय बयबो गासिबो गावबागाव गामिखौ प्रटेक्सन होनायजों लोगोसे जों गासिबो गहपुरनि बर'फोरखौ जों प्रटेक्सन होआब्ला रावबो होनाय नंला रायजोफोर। बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर, नोंथांमोनखौ बयखौबो खौसे बयबो ओंखारबोनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। दिनैनो दानो जानजि खाफ्रानानै बोलो लानानै थरथिंसे थैखौ जोङो दावहाजों बोलोजों जुजिलांनानै जोहोलाव जोहोलावजोनि जोङो सिनायथि होआब्ला बेवहाय जोंखौ रैखाथि होग्रा रावबो गैलिया रायजोफोर।
दिनैनिफ्राय जोङो दावगालांनोसै फै रायजोफोर दिनैनिफ्राय जोङो जोबथा दावहाखौ थै एबा थां दु अर दाय मावगोन एबा थैगोन बे थांखिखौ लानानै दिनै जों बहाय गसंथानो थाखाय जानजि खाफ्रा थाखाय आङो रायजो राजाखौ आं खावलायबाय। नोंगौ आदै जोंहाबो मोन्थाय दङ। नंगौ ओइ जोहोलावफोर दिनैनिफ्राय सांग्रां जा जों फिननायखौ होगोन। थौ रायजोफोर बिदिब्ला बयबो थौ बिदिब्ला रायजोफोर जों बयबो खौसे जानानै जानजि खाफ्रादा दिनैनो ओंखारलांनांगौ जोङो मोगा मोगि जानांगौ जों सुथुरजों बयबो। ओइ जोहोलावफोर बोरला आरो जंफ्रा जगार खालामदो जोंहा। ओइ सेंग्राफोर दिनै इसिबां दुखुनि समाव इसिबां खैफोदनि समाव आं दिनै साख्रियाव थांनो गोसो गैला। आं दिनै समाय लायो आं बेयावनो थासिगोन आरो नोंसोरखौ आङो माखासे ट्रेनिंआव जा रोंबोदों बेफोरखौ आं नोंसोरनो फोरोंनो सानदों। बुलायनाय खमलायनाय बेफोरखौ फोरोंगोन आं नोंसोरनो। सोलोंगोन ना नोंसोरो? सोलोंगोन आदा। थ' बिदिब्ला दिनैनिफ्रायनो दे सेंग्राफोर खारग्रोनायखौ लाग्रोनोसै जों। आंनि खिथु खिथु खार फै बयबो। Come on, सेंग्राफोर come on। ओरै साथाम गावबागाव लाइनाव था। ओइ अर्जुन थांलाय नोङो मा हायो देखायलाय। जागोन खुंगुर। ओइ सेंग्राफोर नायनानै ला बयबो। ओइ अर्जुन एग्जाम होलाय। जागोन। बरिया नुबायना सेंग्राफोर माबायदि? ओइ फंबाय नोंसोर सानैजों थां। ओइ र' जायाखै नोंसिना बे आखाया गोरा स्ट्रं आरो नोंना आथिङा लुज जादों बोलो हो गोरा खालाम। गुड नांफिन। र' एसे जादों मोजाङै प्रेक्टिस खालामबावनांगौ। दायो थांथ'दो। ओइ फंबाय नोंसोर सानैजों थां। औ बरिया जादों बिदिनो जानांगौ। थां गावबागाव लाइनाव थाहैदो। ओइ आदा बोरलाया लानानै फै। जागोन फंबाय। बोरलाखौ मारै गावो आं फोरोंनि नोंसोरनो। र' आदा जायाखै नोंना लानाया बिदि गावा बोरलाखौ लाबो आं फोरोंनि। मोजां नायनानै ला बोरलाखौ माबायदि गावो। सेंग्राफोर सोलोंनानै लाखा। नै बिदिसो। बोबाव बो गुड। दे दिनैनि थाखाय जाथ'बाय। दे सेंग्राफोर बयबो गसंफैदो। दिनैनि थाखाय जाथ'बाय सेंग्राफोर। जों जा हायो दिनै जोंनि हारिखौ बासायनो थाखाय जों बयबो खस्थ' खालामगोन। जोङो जोंनि हाखौ जों बासायनांगोन।
जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय थुदो थ' बयबो थ' आयै दाना मा जाबावनांगौ जाखो आगै नोंसोर आंनि न'आव फैना आलाय सिलायसो जाफैबाय आं नोंसोरखौ लानानै बबे जायगायाव खारना थाहैबावनो आयै बांद्राय दुखु खालामनाङा दे जोंजों गसाइ दङ आनै आमाइ बांद्राय दुखु खालामनाङा दे जोंजों गसाइ दङ जि खालामनांगौ बेनो गासिबखौबो खालामगोन बिफा दा मा जाबावनांगौ जों आलासि जानो फैनाया बेबायदि जाथायसो लोगो मोनफैबाय बिमा जेबो सिन्था खालामनाङा बे जोंनिनो खाफालमोन जों बेबायदिनो मोनफैनो गोनांखामोन जोङो थांनांगौबा थांगोन थैनांगौबा थैगोन जों बेयावनो थैगोन नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा थैनाय थांनाया जोंनि खाफालनि खोथासै गामियाव मोनसे थांखि लादों जाय बे दावहायाव थाङा हा गोदानखौ मोना होननानै ओजों खोलानिफ्राय न'आ सावबोगासिनो दंनो नोंसोरल' मोजाङै थाथ' फै बैनाय दावहायाव थांदिनि थौ गुमै फै जिगु जौथायाव जोनोम मोननाय गुबुन गुबुननिफ्राय फैनाय बे गहपुर हालामा जोंनि खौसेजों आबुं जानाय बे गहपुर हालामा जोंनि सनाजों बुंफबनाय जिगु जौथायाव जोनोम मोननाय गुबुन गुबुननिफ्राय फैनाय बे गहपुर हालामा जोंनि खौसेजों आबुं जानाय बे गहपुर हालामा जोंनि सनाजों बुंफबनाय गायै फुयै हालेवै थांनानै थायो जों नोंगा नागार अनलायलायो जों गायै फुयै हालेवै थांनानै थायो जों नोंगा नागार अनलायलायो जों बेनो जोंनि जोनोमनि फुरि
जोनोमनि फुरि